दुराननि दोनै दुरान कापखौ माथो रावबो आपल'डखौनो खालामासैरा लाइभआवबो नायनो हायाब्रा गोरिब मानसि मेसेजफ्राव एसे सेन्ड खालामहरनांगौ दा नायगोन र' सोर सोर मा मा होदों लाइभआ नायजाया नांथा नुंथा जायो बै आपल'ड खालामनायफोरखौसो नायगोन आङो दुरान काप क'क्राझार बड'लेण्ड फुल भिडिअ' इउ पि पि एल होदों नै दुरान काप सासेल' होनाय फैदों नै प्राइम रजत बिटिआर बर' बेहाबो लाइभ होग्रायाबो नेट थांनायनाबो खोनायाखै नेट थांनायनाबो लाइभ होग्राया लाइभआव वाइफाइ जोबजासिम नांगौ थांनायनाबो दसेल' ब्रा लाइभ माथो केमेराया माथो मोजां जायाखैरा खोमसि सि जादों फ्रन्ट केमेराया गाज्रि जाबाय नामा आंना मानसिखौ साइज नुवाखै माथो केमेरायानोथ' बोरै बोरै जाखो ओंख्रि मोनाखैलै ओंखाम जानो नेगासिनो दङ रायजोफोर दुरान कापखौ सोरबा भिडिअखौ लानानै आंनो सेन्ड खालामहरबा मोजां जागौमोन आं मोनसे बड'लेण्डनि एक्सनफोरखौ बोरै बोरै जाखो ओइ जाबाय नामालै ना दंबावो एसे ओइ होमबालाय टाइम दंबावो ओंखाम जाहांआवसो लाइभ खुलिबाय आङो बन्द' खालामनानै दा होफिनसै आं बेखौ ओरै खाथेनोसैसोलै आङो बे मावबाय थायो बेयाव ओरै आथा होनोसै आं ओरै ओरै जायिनि ओरै ओरै जायिनि बोरै बोरै जाखो माबाखौ मधुखौ नुलालै दामानि मधुखौ नुलाब्रा दामानि मा जानानै थाखो बिथाङा बेखौसो मोजां मोनोमोन आङो गिदिर गिदिरफ्राखौथ' नायजाया र' आं दायो माबा लाइभ स्ट्रिमसो होनोसै दुरान सोरबा होदोंबा बेखौनो नायनानै एसे लागायना होनोसै आङो दा खोथाखौ बाय